गोग्गो देहायैनो आलो गोजोनै थांनानै थाबाय थानो हाथों आरो न'खराव अनलायनाय आरो सुखु गोजोननाय जेब्लाबो थाबाय थाथों बेखौनो आनान गसाइनाव फिन खेबसेबाव आर'ज गाबनानै जोङो राङापारा दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय बे न'खरनिसिम आनान गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय बे समाव जोङो गोजान जायगासिम थांफिननांगौ हिसाबै जोङो गोबां एसे हरखाब जाबाय थांनो गोनां जाबाय जोङो मोनालांनो हासिगौ बेनिखायनो जोङो बिदा लानो सानबाय जाहाथे जोङो सानथामयाव आसर लानायाव माबाफोर न'खर बिगोमानि सिगाङाव गाज्रि आखल आखु दिन्थिफ्लांदोंब्ला माबाफोर बुंथावै बाथ्राफोर बुंनानै खोनासंफ्लांदोंब्ला सोरखौबा मान सनमान लाफांनो रोङाखैब्ला बेनि थाखाय फिन खेबसेबाव निमाहा होगोन बेनि थाखाय फिन खेबसेबाव दख'रा आफादनि जानानै खर' गंग्लायै आर'ज गाबबाय बेखिनियावनो जोङो साफ्रोमबो जोंनि दख'रानि सोद्रोमाफोरखौ न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरखौ सनमान लानो थाखाय आङो गुरै खावलायबाय राङापारा दख'रा Indonesia जोंनि न'खराव जा सानथामनि हाबाफारि लानानै मिरु आफादनि फरायसा आफादनि बाहागो लानानै जेनेबा जोंनि न'खराव थाफैनाय आसल थाफैनाय मानाव गेदेर दख'रानि बायदिसिना बिबानाव थानाय मानाव गेदेर बिबान आंनि अनजालु अनजालि जाफैबाय जोंनि न'खरावथ' जोङो खोब मोजां नांदों सोरबा जोंनि ओनसोलाव सोरबा माबा मोनसे जुदि माबायाव गोग्लैना जुदि थाफैनाय आं जोबोद मोजां नांदों होमबा जोंबो धोरोम आफादाव सुबुंफ्रा मिथिनानै सोरबा मेराव थाङो जों बेफोरबायदिनो मोनबोयो आरो मोनसे फिलखौ खालामो हिसाबै मोजां नांदों गाज्रिथ' नाङाखै बेफोरबायदि सहाय होनाया जोंबो मालाबा नोंसिनाव मोनहैगोन सोरनाव मोनहैगोन बे समाव नायलायनांगोन ना होमबा जोंनि कर्तब्य आरो दायथ'खा गथिखे जोङो जेनेबा बेफोरखौ मोजां नांदों जाहाथे जोंनि न'खरनि बेबहार पार्टि माबा मोनसे बेबहाराव माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला न'खरनि जानानै थाबाय आरो बे आनान गसाइनावबो आं आर'ज गाबगोन